आं नायदों बड'लेण्डखौ जों मानो बिबाय थादों 2003 समाव बिटिसि एकर्ड जाबाय 2003 निफ्राय दिनै 19सिम कय बोसोर जाखो 17 बोसोर नङा होमबा 17 बोसोराव 15 बोसोर दिनै बिपिएफ सरकारा दिनै सरकार दाबाय बिपिएफआ 15 बोसोराव मा मावखो हिसाब खालामदों जोङो दाख्लै एसेम्बलि जाबाय एसेम्बलियाव जोङो सोंबाय दाख्लै बाजेट जाबाय देग्लाय फैदों 671 कौटि 671 कौटि बिनि सिगाङाव 610 कौटि हरदोंमोन दा बेवहाय गावसोरनो मोनसे हिसाब होखादों 2003 आव एकर्ड जादों बिनिफ्राय दिनैसिमाव 2019 सिमावहाय आसाम सरकारा बे प्लेन बाजेटखौ बेसेबां हरखो हिसाब खालामनानै नुबाय गावसोर होनायानो बे गासै बे 17 बोसोरावहाय गासै बेसेबां हरदों 5200 कौटिल' 5200 कौटिल' मोननांगौआ जोंनाव बेसेबांमोन आसामाव 3 कौटि जनसाधारण दङ जोंनाव बिटिसिआव 32 लाख जनसाधारण दं आरो 32 लाख जनसाधारणा माथा गणना हिसाबै रेशियो हिसाबै जोङो जोंनिया बेसेबां दङ बेवहाय 12.19% हिसाबै जों मोनबोनांगौ मोनोबा जों गासै बे 17 बोसोरावहाय दिनैसिम जोंहा 20 कौटिनि जोङो 20,000 कौटिनि बारा जों मोननांगौमोन नोंनो दिनै बेसेबां हरखो 5200 कौटिल' काहा 20,000 काहा हरदों नोङो 5200ल' बे माबा मावनो हानाय जादोंना मावनो हानाय जादों नामा बिटिसिनि थाथायनि सायावबो जों प्रश्न खालामदों दिनै प्रभिन्सियेलाइज स्कुल प्रभिन्सियेलाइजनि बाथ्रा स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनाया बिथांमोननि दायथ'मोन बिटिसिआव पासबो खालामबाय बिल पास खालामबाय 2016 नि गेजेराव जेसेबां स्कुल खुलिनाय दङ कलेज स्ट्रिम लानानै गासिखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ होननानै बिटिसिआव एसेम्बलियाव पास खालामनानै आसाम गभर्नमेन्ट हरबाय आसाम गभर्नमेन्टआ दिनैसिमबो गनायानो दाख्लै जों सोंबाय बे बिलखौ मा खालामखो बिथांमोना बुंबाय जों साबमिट खालामनायालाय खालामबायमोनलै आसाम गभर्नमेन्टआ मानियाखैबा नोंसोर मा खालामदों जों सोंबाय जोंलाय नारसिनबाय थादों नाथाय जायाखै बिदि होननानै फोजोबो बिसोर बिदि होननानै फोजोबो फैसायालाय माबोरैथो बिदि खम जाखो होननानै जों सोङो बिथांमोना बुङो जोंलाय बुंनाया बुंबाय थादोंमोन नाथाय हरथ्राबा जों मा खालामनो थारमाने गासिबो बाथ्राखौ बिथांमोना दिसपरा जि होनो बेखौसो मावगासिनो दङ गावनि निजा बबेयाखै जेबो मावाखै दिनैसिम 17 बोसोरावहाय 27टा बिल पास खालामबाय 27टा बिल पास खालामनायाव मोनसेबो बिलआ गभर्नरनि साइन लानानै बेवहाय एड जायाखै आइन जायाखै आइन गैयालासिनो सोलिबाय थादों होननानै गावनो बुंबाय थादों दा नोङो फारसेथिं बिटिसिखौ मोजां रोखोमै जुदि सालायला दिनै जों नुबाय बिटिसिखौ दाबाय भारत सरकारा आसाम सरकारा दाबाय जोनोम होबाय जोनोम होखांनानै बिनि फेदेरनाय फोलावनायनि दायित्वआ आसाम सरकारनि भारत सरकारनि नङा दिनै 17 बोसोरावबो जुदि मोजाङै जुदि फेदेरनो फोलावनो थाखाय नांगौ रोखोमनि बहाय जुदि आदार हराबा मा जागोन बे अबस्थायालाय दा दिनैनि थारिखआ बेनो जादों